बिबार बारनानै गोजोनलायो सिनायसाफोरखौ सोरगोनि मोदाय मोदायजोफोरखौबो गोसो सुग्लायहोनो हादों। गमामायैनो दुलाराय बाथौ गुदुङा मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ। नै बेयाव जेसेबां सानदुं थिं थिंमोन दानिबायसो सेरजा सिफुंनि देंखो रिंनाय खोनानाय लोगो लोगोनो सोरगोनि बारदै सिख्लायाव फैनानै सिबियारिफोरखौ गोजोनग्लायहोनो हादों।
बोराइ मन्डप बिश्वकर्मा फैगासिनो दं अख्रां सायाव बिरबोगासिनो दं बिथांमोना अख्रां लामाजों फैदों जोंहा आलासिफोरा सफैसिगोन अननानै गाव गावनि मासि लानो थाखाय फिन खेबसेबाव खावलाय हरनाय जाबाय उनथिं आलासि बिथाङा बाग्लायनाय लोगो लोगो जोङो बयबो खारनांगौ भारत माता की भारत माता की भारत माता की जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि रायजो राजा नोंथांमोन जों बयबो गसंनानै जोंनि आलासि बिथांखौ जोङो बरायगोन मिउजिकआ दामबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय मिउजिकखौ आरो बयखौबो गसंनो थाखाय आरो फिन खेबसेबाव खावलायनाय जाबाय हान्जा बिथांमोनखौ आङो एसे आवगायनानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय मोसाखावरि